हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय जाबाय। बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन मुलुगनि सिजौ मुंनि सावथुना भारतनि पेन'रामायाव सायख'जादों। शिवम प्रडाक्शनजों दिहुनजानाय बे सावथुना 20 नबेम्बरनिफ्राय गवायाव जानो गोनां इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल अफ इन्डियायाव दिन्थिफुंनाय जागोन। सिजौ सावथुनाव दङ जारिमिनाव गोमालांनो नागिरनाय बर' हारिनि मोनसे दुखुनांथाव सावगारि, जाय हादर उदांस्रिनि उनाव भुटान राजाया बर'फोरखौ इनाय खालामनाय सावगारि नुनो मोननाय जादों। बिदिब्ला बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। नैथि इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल अफ इन्डिया थामहिनबा IFFI 20 नबेम्बरनिफ्राय 21 नबेम्बर 2021 खालाराव 9 साननि हाबाफारिजों गवायाव जानो थांगासिनो दङ। बै सानावनो सिजौ सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोन। दिहुनजानाय बे सावथुनाव फाव खालामदों पानसि ब्रह्म, बिजित बसुमतारी, ओम प्रकाश खेरखातारि, जुबिन दास, जयन्त नार्जारिजों लोगोसे गोदान गोजाम गोबां फावगिरि बिथांमोना। सावथुननि सल' बायदि 1952 मायथाइनि खोथा। भुटान राजाया भुटान ओनसोलनि साखाथि फाखाथि ओनसोलाव थानाय थागिबि बिथांमोननिफ्राय टेक्स लादोंमोन। बेबायदिनो बर' सुबुं बिथांमोननिफ्राय बायदि मुवा बेसाद लानानै थांदोंमोन आरो बैफोरबायदि जाथायनि सायावनो बानायनाय जादों सावथुन। मानिबा जाहोनाव टेक्स हरनो हायाब्ला भुटियाफ्रा बर'फोरखौ बान्दा खालामनानै लादोंमोन। बे जाथायखौनो लानानै सोरजिनाय सिजौ सावथुना सायख'जादों भारतनि पेन'रामायाव। बेयो जादों बर' सावथुन मुलुगनि थाखाय गोग्गानांगौनि बाथ्रा। गोनांदि 1952 मायथाइनि सिगां भारत आरो भुटान हादरनि सिमायाव थाग्रा भारतारिफ्रा भुटान राजानो टेक्स होनांगौमोन आरो बेफोर टेक्सआ बायदि मुवा बेसादखौ हरनांगौ जादोंमोन। जायफ्रा बे टेक्सखौ हरनो बायोमोन एबा गोबाव खालामोमोन बिथांमोनखौ भुटानसिम लांनानै बायदि खामानियाव बाहायोमोन आरो बे जाथायखौनो बिशाल पि सलिहा बिथाङा लिरनानै सावथुननि महर होयो। बेजों लोगोसे सिजौखौ मेथाइनि महर होदों ध्रुबज्योति पाटगिरि बिथाङा। बे सिजौ सावथुनखौ फैगौ 2022 मायथाइनि दैज्लांनि सिगां फोसावनाय जागोन होननानै सिजौ सावथुन हानजाया फोरमायदों। लोगोसे सिजौ सावथुना इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल इन्डियायाव सायख'जानायनि थाखाय सिजौ सावथुन हानजाया गोजोननाय फोरमायदों।